गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव फिन खनसे जासि हरफिननाय जाबाय। हरखाबैब्लाबो गोबाव सम जाब्लाबो ना बिथांमोननि सायाव आं भिडिअखौ एसे खोन्थानो नागिरदों। बिथां प्रमद बर'आ बा नैबे जाखिनि माबायाव थानाय बुजिदोंना बुजियाखै बे बाथ्राखौ हमनो हादोंना हायाखै। एक्सुअलि बे सियान मानसि ना बेयो बुजिखागोन। गोरों मानसि बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन लिडारसिन बियो हिसाबै बुजिगोन बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय। आं खिन्थु बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय गासै फंफ्रोमबो खोथायावनो मोनफा मोनफा सोदोबनिबो बुजिबो मोनदों आरो मोजांबो मोनदों। बेफोरबायदि जानांगौ बर'नि गेजेरावबो साफा बिदि बा सोरबा सासेखौ बुंग्रा ओंखारनांगौ। आं मोजां मोनदों। खिन्थु सोरनिबा साइड जानानै हाग्रामाया जुदि गाबोन गाज्रि मावोबा बेखौबो जों बुंनांगोन, पइन्ट टु पइन्ट बुंनांगोन। बिथाङा दिनै सरकाराव गैया हिसाबै जों बिथांमोनखौ दा जेबो बुंथ'वा। सरकाराव जेब्ला खुंथायाव थागोन अब्लानि समाव जों सोर हाग्रामा सोर प्रमद बर' सोर मा रावखौबो सिनायनाय नङा। मोनबेसे केस जाबसिनबाय था। खिन्थु आं आवगोलनिफ्राय बुंखाबाय थादों बे फंसे बाथ्राखौ। जाय मानसिया जियालाव सोना दोनगोन ओमफ्राय जाय मानसिया जियालाव हाबगोन बियो रोंनानैबो फैगोन। जेरैबायदि दिनै बिक्रममोन बायदिया दावराव देख्रेबमोन हितेश बसुमतारी बिथांमोना एनडिएफबिनि खोथाखौ नुवाखैमोन। एनडिएफबि जियालाव थांनानै बिथांमोना बहुद खोथा रोंबोदों आरो बै जाय मानसि सुबुं सोनानै हरग्रा बिथांमोनखौबो धन्यबादसो होबावगोन आं। जेरैबायदि बिक्रम बिथाङा दिनै धन्यबाद होबावदों। मोनसे खोथाखौ बुंबावगोन आरोबाव दाखालि जिहेतु हाग्रामाया आबसुनि सायाव माखासे बाथ्रा बुंदोंमोन। आबसुआ दिनै फैसा थाइसेनि बाथ्राखौ ओरै नायोबा आबसु ओरै नायोबा इउपिपिएल बे फैसा थाइसेजों रुजुफादोंमोन। दिनै आबसुआ दिनै बैजों आं बेखिनि बाथ्राखौ बुंफानो लुबैबावदों। आबसुआ दिनैहाय धरना होदों थिगै আছে मोजां जादों धरना होनांगौ बेफोरबायदि। बिनि उनाव बिनि सिगाङावहाय जोंनाव मा जादोंमोन माबायावहाय अदालगुरियाव मा खालामदोंमोन बिनि एगेन्स्टआव मानो बेफोरबायदि ग बेक मानो होनो रोङाखैमोन। 1 घन्टाबाबोथ' ग बेकखौथ' होनथारनांगौमोन ना माहारियारि आफाद हिसाबै। आं बेखौसो लुबैदोंमोन। बे दा नैबे हाग्रामानि खेथ्रआव बुंनाय लगे लगेनो आं बे मोनसे खोथाखौ एसे सरजाबफानो लुबैदोंमोन। ग बेक एडिसनेल ग बेक होननो मानो हायाखै जाहोना मा? बावहायथ' गोबां खोथा हाबनानै थाबायना। दिनैहाय बे समावहाय फैसा थाइसेजों रुजुजानायाव आबसुखौ आरो इउपिपिएलखौ रुजुनायाव गोबां जायगायावनो स्टेटमेन्ट होदों मोनदोंबो। आरो बे स्टेटमेन्टखौ आङो गोबाव जाब्लाबो बा गोबाव उन जाब्लाबो आं बेखौ दा बेलासि हगारगोन आं दाहाय खनसेबाव। सोर होदों बेखौ इउपिपिएलनिफ्राय सोरबा चिरां डिस्ट्रिक्टनि आबसुनिफ्रायबो होदों। थिगै আছে बेफोरबायदि सोरबा सासे बुङोबा बेफोरबायदि बयबो होदलायनांगौ। खिन्थु नैबे बाक्सानि जे सासे गावदों मानो ग बेक होननो हायाखैमोन? खोथाया बे बावहाय दिम्बिसरखौ दिनै नंखाय दायनि सिखाव होनानै दिनै गावथारदों। दिनै सोरबा एमइएमफ्रासो ओनसोलावनो मिथिगौ बेखौ सिखावनो दाखायनो माबा माबि होननानै मा फोरमान होनो हादों? बेफोरखौ जेबो फोरमान होनो हायाखै। धरनाबो होनो हायाखै। बेफोरबायदि जानानै दङ। आं लुबैयो बेफोरबायदिखौ जाहाथे जाया। थ' बिदिब्ला बिक्रम दैमारि बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसे नायोब्ला मोजां जागोन। आरो एनडिएफबिनि बाथ्राखौ बिथांमोना सेकेन्ड टाइम स्टेटमेन्टआव होबावगोन। बै स्टेटमेन्टखौ जों नेना थाबावनि। थ'दो बिदिब्ला जों बिक्रम दैमारि बिथाङा जा बुंदों बेखौ खोनासंनानै लानि। आङो जेनाखै बर' रायजो राजा नोंथांमोन आं बिक्रम दैमारि सिगाङाव जेरै दङ आं बिदिनो दङ। आरो सिगाङाव जेराव नोंसोरो जि जायगाफ्राव आंखौ नुदोंमोन बेबायदि नोंथांमोना आंखौ नुफिनगोन। फोरमायनांगौ गोबां खोथा दङ। आङो जेलनि बाहेरनि खोथाखौसो आं बुंबाय थादोंमोन। नाथाय आरो जेलनि सिङाव गोबां थाखोमानाय दुखु नांथावना खोथाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो गोनां दङ। दे नोंथांमोननि सोंनाय बायदि आं दिनै बेखौनो बुंगोन। जेलाव जायफ्रा दिनै हरनो थाखाय जोंखौ प्लान पलिसि खालामबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। आंनि सनमान आंनि मार्यादा मर्यादा आंनि हमाय नस्थ' जादोंब्लाबो जेलाव मिथिनांगौ गोबां खोथाफोरखौ दिनै मिथिनो मोनबाय। बिनि थाखाय जायफोरा दिनै बेबायदि प्लान पलिसिखौ खालामनानै जेलनि थाखाय बाखिन्दा खालामबाय 91 देसनि थाखाय आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। फैबाय थानाय समाव बुंनांगौ गोबां खोथा दङ, फोरमायनांगौ गोबां खोथा दं। आं रावनिबो सुथुर नङा। मावनांगौ जोंहा गोबां खामानि दङ। सोरनिबा राजनितिकआ खहा जालांनो हागौ नाथाय जोङो जाथि हिसाबै जोङो थांना थानायनि खामानिखौ जोङो मावनांगोन।
आं गोबां खोथा बुंनो सानाखै फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननि गेजेराव आरो फैफिनगोन सोरनि थाखाय आङो बिदि फैनांगौ होननानै सोंनायाव आं दिनै बुंनांगोन आं सोरखौ लानानै खोथा बुंबाय थायो सोरनि थाखाय आं दिनै जाथिनि खोथा बुंबाय थायो जोंहा जेराव रुलिं गभर्नमेन्टआ सोर दं जों बेखौ बुंथारनांगोन दिनै आं इउपिपिएलखौ बुंदों गाबोन आं बिपिएफखौ बुंनांगोन दिनै आं बिजेपिखौ बुंदों समफोर आङो कंग्रेसखौ बुंनांगोन दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ बिथांमोनखौ बुंनांगौनि कर्तब्यआ जोंनि नङा होमबा बुंनांगोन दिनै आं बेखौनो बुंनो सानो मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं गोबां समाल'सना खालामनो गोनां जायो नाथाय नंगौ मानि थाखाय दिनै आं बावैसो सिगाङाव बुंलांबाय जेलाव जों 3 खैदिखौ लोगो मोनबाय थांनाय मार्च दानाव जाबन जीबन लाइफ इमप्रिजनमेन्ट जाबजीबन जेल होनाय 3 व्यक्तिखौ जों लोगो मोनबाय बिथाङा जों फैनायनि सिगां मेगनाव मोदै लादों बिक्रम फंबाय नों जेरै गलांदों जोंबो गनो लुबैयो अनसुलि बिमाजों संसार जानो जोंबो लुबैयो जोंनि खोथाखौबो गोसोखां फंबाय बिक्रम बेसेबां दुखु नांथावना प्रमद बर' सार बिथाङा बुंदों नंगौ सैथोखौनो बुंदों जे एनडिएफबिखौ लानानै जों सिन्था सजा खालामगासिनो दङ एनडिएफबिखौ सख'नो थाखाय जों अहर' रायलायगासिनो दङ येस जों नुदों थांदों नाथाय गासैबो मानो उल्था नोंथाङा दिनै बुंनाया दिनै जाबजीबन कारादन्ड नै दाख्लैबावै पेपारे मिडियारे गासिबो ओंखारजोब्बाय आरो नै रिसेन्टलि 6-7 जनसो एक्स एनडिएफबिफ्रा जाबजीबन कारादन्ड जानो थांगासिनो दं प्रमद बर' सार नोंथाङा बिथांमोननि जिबनखौ बासायनो हागोन ना हाया दिनै आं बुंगोन दुखु दामोन रायजोफोर आंनि बुंनाय आंनि सोंखारिनाया नोंथांमोननि जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ नोंथांमोना निमाहा खालाम नाथाय आं नंगौखौ बुङाब्ला बोरै थानो हानो बुंनांगोन फैबाय थानाय समाव आङो प्रेस मिटनि गेजेरजों गोबां खोथाखौ फोरमायगोन दिनै समबो गुसुं आरो